हेलो लोगोफोर खुलुमबाय आङो माखासे बाथ्रा बुंनो नागिरदों जे दिनैनि लाइमोनफ्रा मीन्स आथिखालनि लाइमोनफ्रा गोबां ड्राग्स एडिक्टेड बेबायदिनो निसा लाग्रा बेबायदि लामाजों खारनायखौ जों नुयो आरो दा बैफोरबायदि बिथांमोनाबो दङ जे जायफ्रानाखि रियलाइज खालामनो हादों आरो ना बिथांमोना एडिक्टेड जाखाबाय ना बियो एडिक्टेड जाखानानैबो बियो रियलाइज खालामनो हादों जे आङो ओरैबायदि गाज्रि कन्डिशनाव फैबाय आरो आं बिनिफ्राय माने सोलायनो हानाय नंला बेबायदिखौ गोबां मानसिफ्रा माने आङो आंनिनो लोगोफोर बा आंजों रायलायनाय गोबां मानसिफ्रा बेबायदि शेयार खालामदों आरोखि मीन्स बिसोरो बिनि खस्थ'खौ मोनदों ओमफ्राय बिसोरो बिनि खस्थ'खौ मोनदोंब्लाबो बिसोरो नागारनो हाया बिसोरो बेखौ नागारनो हाया बेबायदि जायो आरोखि ओमफ्राय आङो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि गोबांखौ जानो हागौ आंनि फंबाय बिनानाव ना आंनि बिदायानो होन ना जायखिया आङो बिथांमोनखौ एसे इनकारेज खालामनो नागिरदों एसे बिथांमोननि माइन्डआवहाय माखासे मोननैसो बाथ्रा आं सोनो नागिरदों नोंथांमोना जोबोर गोसो होनानै नायोब्ला बे भिडिअनि गेजेरजों निस्सय नोंथांमोना माबा मोनसे सोलोंनो हागोन आं बेखौहाय मिजिंथिदों आरो अके नोंथांमोना सासे स्पेसियेल गावखौ इउनिक खालामना लानांगौ माने इउनिक होनना बुङोब्ला माब्रै माने गोबांथार मानसिफ्रा बबे लामाजों खारदों ना जानो हागौ गोबांथार मानसिफ्रा निसा लानानै फाग्ला फाग्लि ना बेबायदि स्टाइलाव थांजोबदों आरोखि एकदमबारे फ्रि लाइफ ना एकदमबारे बिन्दास लाइफ जोंहा लाइफआव जेबो माबा गैया ना जास्ट लाइफनि इन्जयमेन्टखौ जों लादों होननानै बिसोरो गोबां बेबायदि लामाजों खारजोब्बाय गोबाङा नाथाय नोंथाङा इउनिक ना नोंथाङा इउनिकखौ सेस्था खालामदों इउनिकखौ सेस्था खालामदोंब्ला नोंथांमोना बेबायदि गुवार लामाजों खारनो नाङा माने नोंथाङा एसे आलादा साननांगौ बिसोरनिफ्राय नों आलादा जानो नाजानांगौ अब्लासो नोंथाङा बैसोर बायदि मानसिनिफ्राय इउनिक जागोन आं जेरै थांनाय भिडिअ बुंदोंमोन जे हरनि खोमसि हरावहाय जोङो अख्राङाव नायदावोब्ला गोबां हाथरखिफोर नुयो बिनिफ्राय अलंबारखौ जोङो नोजोर नांसिनो मीन्स मोनसे समाजाव नोंथांनि रला नोंथाङा गिदिर रल दङब्ला नोंथाङा बे रेसपन्सिबिलिटिखौ लायोब्ला बै अलंबार बायदि बै अख्राङाव थानाय अलंबार बायदि नोंथांखौ नुगोन आरोखि जोङो अलंबार बायदि जानो नाजानांगौ दाना बाथ्राया जाहैबाय जोङो जे नोंथाङा इउनिक जानो सेस्था खालामदो दिनैनिफ्रायनो बेबायदि आरोखि मोनसे बाथ्राया जाहैबाय नोंथाङा गुबुननि थाखाय साननो रोंनांगोन मीन्स नोङो गावनि थाखायल' साननोब्ला ना गावनि थाखायल' सानो आंनि लाइफ बियो आंहा खुनु जेबो माबा गैया ना आंहा फ्रि बिन्दास बियो आंनो लाइफनि फुल इन्जयमेन्टखौ आंनो नांगौ आं जागोन लोंगोन ना आंनि मा खालामगोन आंनि गोसो बियो ना फ्रि नोंनि गोसोखौ हगारसारजोब्बाय नोङो बेवहाय दा बेबायदि जानो नाङा मीन्स नोङो गावनि थाखायल' नोङो गोजोननायखौ नोङो गावनि थाखायल' सानोब्ला नोङो बेबायदिनो थांबाय थागोन गुबुननि थाखाय साननो रोङा नोंनि बिमा बिफायाबा नोंनि सायाव मा लुगैनाय दं मा हास्थायनाय दं नोंनि सायाव बेखौ नोंथाङा बुजिनो हानांगोन सासे नोङो मानसिनि मेलेम दङब्ला नोङो बुजिखागोन नोङो सासे जुनार नङाना जुनारा गोबां जुनारफोरखौ नायोब्ला सैमा मावजि गोबांथार बेफोरखौ गियान होयोब्ला मानसिफ्रा बिराद मोजां बिसोरो नोंथांखौ इमोसनबो खालामनो हायो बिराद बुजिना जायो नोंथाङा सासे मानसिसो जुनार नङा जे नोंहा साननो हानाय मेलेम गैया नोंहा साननो हानाय मेलेम दं नोंहा बुजिनो हायो दा नोंथांमोना बै जुनारफोरनिफ्राय रुजुनायाव एकदमबारे एडभान्स जानांगौ नालाय नोंथाङा इउनिक जानांगोन गुबुननि थाखाय साननो हानाय नोंनाव बेबायदि माबाया थानांगोन आरोखि ना मोनसे टाइप बेबायदि जानांगोन नोङो बिमा बिफानि थाखाय साननांगोन बिमा बिफाया नोंनि सायाव मा लुगैदों ना नोंथांखौ माबायदि जाजानो लुगैदों नोंथांखौ एकदम बिमा बिफाया जानो हागौ नोंथांखौ एकदम फरायसोम होननानै बेबायदि बुंदों ओमफ्राय नोंनि ब्रेना बेयावनो बोरैबा जाबायलायनो खिन्थु बिमा बिफायाबो नोंखौ लुगैया जे नोङो फरायाबाबो नोंखौ मोजां जाथों मोजां केरेक्टारनि मानसिल' जाथों
बेबायदिबो लुगैयो नोंथाङा मोजां केरेक्टार जाथारनांगोन नोङो ओरैबायदि सान जे आंनि थाखाय बिमा बिफाया बिराद दुखु खस्थ' खालामबाय ना आंनि थाखाय बिमा बिफाया ओरैबायदि खस्थ' खालामबाय बिसोरो आंनि थाखाय गोबां टाइम हगारबाय गोबां खामानि मावबाय गोबां बेबायदिनो खस्थ'जों आंनि थाखाय थाखा फैसा बुथुमबाय हाजिरा मुजिरा मावनानै ना बेबायदि जोङो साननांगौ दानिया ओरैबायदि आं नोंथांनो मोनसे सिटुएसन होनोसै नोंथाङा सासे न'खर सालायगिरिलायनो नोंथाङा खिन्थु लाइमोनसो बे समाव आं नोंथांखौ बुंदों नाथाय बै समखौ फिउचारावहाय नोङो सानहरदो जे नोंथाङा मोनसे न'खरखौ सालायदों नोङो सासे न'खरनि गारजेन दा नोंहा बे समावहाय फिसा फिसौबो दंसै ना फिसा फिसौबो दंसैलायनो दाना बै नोंनि फिसा फिसौआ जोबोर गाज्रि लामाजों थांबाय बियो ड्राग्स जाहैयो बा जौ लोङो सानफामानि बेरायनानै मोनायावसो फैयो नोंथाङा बेखौ नायनानै थानो हागोन ना निस्सय नोङो न'खरनि मोजां रेसपन्सिबिलिटि दायथ'खौ लानानै न'खरखौ सालायदोंब्ला नोङो बेखौ नायनानै थानो हानाय नङा नोङो दुखु मोनगोन गोसोआव ओरैबायदि गाबगोन ओरैबायदि दुखुजों नोङो ना बे दुखुखौ जोङो फोरमायनो हाया गोसोनि दुखुसो बियो बिमा बिफानि नोङो गारजेनब्ला नाथाय नों बिसाया बुजिनाय नङा बिमा बिफानि बेबायदि दुखुखौ बा गेदेरफोरनि बेबायदि दुखुखौ न'खरनि गारजेनफोरनि दुखुखौ नोंथांखौ बेसेबां मोजां लामायाव बिसोरो देखायनो नागिरदोंमोन नाथाय नोङो बेखौहाय केयार खालामा ना डन्ट केयार बेबायदि खालामा आरोखि दा नोंथाङा बे सिटुएसनखौ नायदो बे समाव नोङो माबायदि मोनगोन नोंनि गोसोआव बेसेबां गाबगोन नोंनि फिसाया बेबायदि जायोब्ला ना मोनायावसो फैयो जेन'बा हमना लादो बेबायदि नोंनि फिसाया दा नोंथाङा बेखौ नुनानै गोसोआव माबायदि मोनगोन दा बे सिटुएसनखौ नोङो नाय सासे गारजेना बेसेबां दायथ' दुखु लायो फिसाफोरनि थाखाय खस्थ' खालामो ना दा नोंथाङा बेखौ साननानै बेनि आं बुंनायनि जेनाखि खारनखौ बुजिदोंब्ला नोंथाङा बिराद लाखि आरो नोंथाङा बिराद मोजां सोलायगोन आरो आसा खालामो नोंथाङा बिराद मोजां फिउचार लाइफखौ दैदेनलांगोन बेबायदि आं आसा खालामदों आरोखि ना नोंथाङा जाय हक मोजांबा गाज्रिब्ला बिराद मोजां लामाजों फैथोंसै ना आं लुगैयो आरोखि आङो ओरैबायदि सानो जे आंनि साननाय माने आङो नोंथांमोन सेयार खालामनाय मिन्स आं बेबायदि जाजानो लुगैनाय बेबायदि आंनि साननाय आरोखि आंनि साननाया बेनो जे नोंथाङा सासे न'खरनि हेड मिन्स न'खरावहाय सासे देरसिन फिसाला बा फिसाजो बेबायदिब्ला बिराद मोजां बिराद लाखि नोङो मिन्थिगौना बिराद लाखि खिन्थु नोङो बे लाखिखौ बाहायनो रोङाखै आं सानो आं न'खरनि सासे हेडमोनब्ला ना आङो सासे न'खरनि हेड ओमफ्रायो न'खरनि हेडआ माबायदि न'खरखौ दैदेनलांनायाव दायथ' दं ना मानो होनना बुङोब्ला नोंनि फंबाय बिनानावफोर दङ नोङो न'खरनि देरसिन नोङो बिसोरखौ बोसोन होनो हानांगोन माबायदि लामा जों लांगोन नोङो बिसोरनो नोंनि केरेक्टारखौ आं बुंदों ना केरेक्टारखौ प्रसार खालामनांगौ नोंनि केरेक्टारखौ नोंनि रायज्लायनाय होननाय मावनाय दांनाय नोंनि जानाय लोंनाय बिसोरखौ प्रसार खालामना होनांगौ उन्दैफोरनो अब्ला नोङो न'खरनि हेडब्ला ना न'खरनि देरसिन फिसाब्ला उन्दैफोरखौ नोङो सामलायलांनो बिराद गोरलै जायो नोंथाङा लाखि जुदि नोंथाङा न'खरनि देरसिनब्ला नाथाय न'खरनि लैसिनब्ला गेदेरसिनखौ बुंनो नोंहा इसेबां माबा जानाय नङा आरोखि खिन्थु गेदेरा गोरलैफोरखौ बिराद मोजाङै सामलायनो हायो नोंथांमोना बेखौ एसे गोसोआव ला आरो बे बाथ्राखौ नोंथाङा एप्लाइ खालाम बा बे बाथ्राखौ बाहायनो नाजा आरोखि अके लोगोफोर आङो माखासेखिनि बाथ्राफोरखौ शेयार खालामबाय जानो हागौ बे बाथ्राजों नोंथांनि लाइफआव माबा मोनसे बुजिनाय ना बेबायदि फैदों जानो हागौ जुदि माबा मोनसे ओंथि गोनां बाथ्राफोर मोनदोंब्ला बे भिडिअखौ अननानै लाइक खालामदो चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय अके फर नाउ थेंक इउ बाय बाय एन्ड टेक केयार